Hi guys, नोंसोर माबोरै दं? आसा खालामो नोंसोर मोजाङैनो दं। So guys, दिनै आङो मोनसे गोदान टपिक लानानै फैलायबाय। टपिकनि बागैथ' एसे थामनानै फोरमायखाबाय आङो। So guys, जोङो YouTubeआव फुथुलानि भिडिअ हगारनानै जोङो बिदिनो फेमास जानो हायो। ओमफ्राय बे फुथुलानि भिडिअखौ माबायदि बानायो, जेरै अमा राजा मोनसे भिडिअ होबाय थायो अमा राजानि, बिसोरो जेरै फेमास जादों नोंसोरबो बिदिनो जानो हागोन। नोंसोरबो बिदिनो फुथुलानि बायदि रोखोम नोंसोरो माने बिदिनो काहिनि लिरनानै बिदिनो स्ट'रि लिरनानै नोंसोरबो भिडिअ बानायनो हागोन फुथुलानि। बबेयाव मोनो बे एप्सखौ नोंसोर फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो माबोरै इउज खालामनांगौ फारसेनिफ्राय खोन्थागोन। नोंसोर भिडिअखौ मोजाङै नायबानो जाबाय। भिडिअखौ नोंसोरो स्किप खालामालासिनो लास्ट जोबजासिम नायबानो जाबाय। आरो आंनि चेनेलाव गोदानबा नोंसोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय बेल आइकनआव बुनानै लाबानो जाबाय भिडिअखौ नायबाय थानो थाखाय। So guys, होनब्ला भिडिअखौ नोंसोरो नायलांदो। So guys, होनब्ला जोङो मबाइल स्क्रिनाव फैदो। मबाइल स्क्रिनाव फैनानै प्ले स्ट'राव थांदो। प्ले स्ट'राव थांनानै फार्स्टआव आं डाटाखौ अन खालामना लाग्रोनोसै। प्ले स्ट'राव फैनानै नोंसोर सार्च खालामदो। बेयाव मा सार्च खालामनांगोन नायबानो जाबाय। TWE ओमफ्राय N टुइन लिरबाय। बिनि उनाव लिरनांगोन नोंसोरो CRAFT लिरनांगोन, कारपेट लिरनांगोन, टुइन कारपेट। बेखौ लिरनानै नोंसोरो सार्च खालामनानै होदो। सार्च खालामना होबा नैबे एप्सआ नुजाफैगोन। गाइस, आंबो डाउनलड खालामाखै, आं नोंसोरनि इउज खालामना खोन्थानो नागिरदों। आं माने फुथुलानि भिडिअ बानायना नालाय आं बेखौ माने इउज खालामाखै। आंना माने टपिकआ बेलेग, माने नोंसोरखौ माने फोरोंनायसो नालाय आं नोंसोरखौ फोरोंलांबायसो थागोन। आंनि टपिकआव जेब्लायबो नोंसोरो गोदान गोदान सोलोंथाइ मोनगोन। ओंखायनो नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, सोलोंनो गोसो दंबा मबाइल एप्सनि बागै। स' गाइस, होनब्ला जोङो बेखौ इनस्टल खालामदो। स' गाइस, डाउनलड जाखांबाय, इनस्टल जागासिनो। स' गाइस, इनस्टलबो जाखांबाय नैबेनि एप्सआ। स' गाइस, दायो जोङो फैनोसै बेगाव फैनानै जोङो एप्सखौ नागिरनोसै। एप्सआ बबेयाव इनस्टल जाना थाफैखो। स' गाइस, नैनो एप्सआ, नैबे आं सिन बोनाया बेनो। स' गाइस, आं नोंसोरखौ गले गले बुंगासिनो दङ, नोंसोरो भिडिअखौ गेजेराव स्किप खालामनाङा। नोंसोरो भिडिअखौ गोसो होनानै नाय। नोंसोरो जुदि भिडिअखौ स्किप खालामोबा नोंसोरो बे एप्सआव नोंसोरो फेमास जानो हानाया गोब्राब जागोन। आरो इउटुबफोराव नोंसोरो भिडिअ होनो, नोंसोरनि साननायफ्राबो फेमास जानो साननायफ्राबो गोब्राब जागोन। आरो नोंसोरो इउटुबनि अनगाबो बेयाव माने गोबां माने मिनिथावना फानि रोखोम नोंसोरो भिडिअ बानायनानै लोगोफोरजों शेयार खालामलायनो हायो। आरो इउटुबाव नोंसोरो मोजां मोजां हिस्ट'रि, काहिनि, जारिमिन बिदिनो बानायनानै नोंसोरो फानि भिडिअफोर बानायनानै नोंसोर इउटुबाव आपल'ड खालामबा मोजां माने भिउस मोनगोन। स' गाइस, नोंसोर भिडिअखौ स्किप खालामथारनाङा। आं नोंसोरनो देखायनोसै माबायदि खालामनांगौ, मोजाङै नायबानो जाबाय। जोबोद मोजां एप्स बियो। बे एप्सआ जोबोद मोजां। बिसोरनि आखाइ आथिं मेगन फारसेनिफ्राय सोमावजाजोबो आरो बिसोरनि माथो राव सोलायजाजोबो। आरो एखे जों जिथुनाखि रायज्लायनानै रेकर्ड खालामो बेखौबो एखेबो होनो हायो। बेकग्राउन्डबो जोबोद मोजां मोजां दङ। स' गाइस, होनब्ला आङो नोंसोरनो एप्सखौ थुनानै देखायनोसै, एप्सखौ चालु खालामना इउज खालामनानै देखायनोसै। स' गाइस, होनब्ला नायलांबाय थादो। स' गाइस, एप्सआ बिदि अपेन जागोन फार्स्ट टाइमाव। अब्ला नों हिन्दीनि होनो ना इंलिसनि होनो ना जापानी होनो, नों बबेयाव होदो। स' गाइस, आं दायो हिन्दीयाव होनोसै। स' गाइस, नैबे हिन्दी दंना, बेयाव होनोसै आङो, नैबे हिन्दीयाव। स' गाइस, आं हिन्दीयाव होबाय। हिन्दीयाव होनानै नोंसोरो नैयाव थुदो। हिन्दीयाव होनानै नोंसोरो नैयाव थुदो, नैयाव। स' गाइस, बिदि अपेन जागोन। अब्ला नोंसोरो बेखौ ओरै बोलांदो। स' गाइस, नै एप्सआ फुल अपेन जाबाय। होमब्ला जों भिडिअखौ बानायनो थाखाय मा खालामनांगोन, नोंसोर मोजाङै नाय, आं नोंसोरनो सिन बोयै बोयै थख' थख' देखायगोन। भिडिअआ एसे गोलाव जागोन होनबाबो नायदो। स' गाइस, नैयाव नोंसोर थुनानै होदो। थुनानै होबाय नै। स' गाइस, बिदि फेस ओंखारगोन होनबा नैखौ नैथिंजाय पिक्सार ओंखारदों बेखौ नोंसोरो सानजौआव थुनानै नोंसोरो बेक खालामदो। स' गाइस, होनब्ला जोङो नैयाव जोङो बेकग्राउन्ड पिक्सार लानांगोन गाइस। नैयाव नोंसोरो होनबा आं इयाव थुनानै बेकग्राउन्ड पिक्सार बनायनोसै। स' गाइस, हमनानै ला आङो जायखिजाया मोनसे लानोसै। नोंसोरबो जेखौ फसायो नोंसोर बेखौ लाबानो जाबाय। स' गाइस, आं बेखौनो लानोसै मोनसे। स' गाइस, आं बेखौनो लाबाय। दानिया मा खालामनांगोन, जोङो मानसि लानांगोन। नोंसोरो दाना मानसिखौ बेयाव मोननो नायबानो जाबाय मोजाङै। नैबे फार्स्टआव दंना मानसि खर' मोनथाम देखायनाय, बेयाव नोंसोरो थुनानै होदो। आं सिन बोनायाव बेयाव थुनानै होबा नैबे मानसिनि पिक्सार फैगोन। हमनानै ला आङो
आङो नोंसिनो जायखिजाया मानसि सासे लानानै देखायनोसै नैखौ लानानै देखायनोसै आं नोंसिनो स' गाइस होमबा आं बेखौ लाबाय नै गाइस मोजाङै नाय बेखौ नै ओरैबो बुथिंजायो ओरैबो बुथिंजायो ओमफ्राय बिसोरनि आथिं आखाइ नै आथिं आखाइ फुरा माने फेदेम जाजोबो नै स' गाइस फारसेनिफ्राय सोमाव जाजोबो नोंसोरो रेकर्ड खालामनानै बिदि सोमावनो हायो नोंसोरो स' गाइस होमब्ला जोङो बेखौ माथो सोनो थाखाय जोङो मा खालामनांगोन मोजाङै नाय गाइस नैबे रेकर्डनि पिक्सार नुदोंना बेयाव नोंसोर थुनानै नोंसोरो मोनसे माबा बुंनांगोन नोंसोर मा बुंनो गोसो बुंदो आरो आङो दा रेकर्ड खालामनो बुंसै आङो रेकर्डखौ खालामखांबाय दानिया रेकर्ड खालामखांबाय नालाय रेकर्डखौ जों प्ले खालामफिननानैबो नायनो हायो स' गाइस जोङो रेकर्डखौ प्ले खालामफिनना नायनि हेलो गाइस जों आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला बे गाहायाव साबस्क्राइब लिरनाय नुदोंना बेखौ नोंसोरो थुनानै होबानो जाबाय स' गाइस एसेनोसै होनब्ला जोङो बेखौ दायो डाउनलड खालामनो थाखाय आरो नों भिडिअखौ बहुत गोलाव खालामनोबो हायो दायो जोङो बेखौ माने सेभ खालामनो थाखाय मा खालामनांगोन नोंसोरो एसे मोजाङै गोसो होनानै स' गाइस जोङो सेभ खालामनो थाखाय बेखौ नैबे खनायाव दाजाबदेरनाय नुदोंना नैबेखौ आं सिन गोजाजों बोदोंना नोंसोर मोजाङै बेयाव थुनानै होदो थुनानै होबाय थुनानै होखांनायनि उनाव नैबे हिन्दी लिरदों सेजों लिरदों बेयाव नोंसोरो थुनानै होदो सेजों लिरदों बेयाव नोंसोरो थुनानै होदो थुनानै होनायनि उनाव नोंसोरो बेयाव मा नाम लिरनो हमनानै ला आङो जेनेबा जिखुनु जाया मोनसे लिरनोसै आं नामखौ लिरनोसै महन्त लिरनोसै आं जिखुनु जाया माने फिल्म नामखौ माने मा नाम दोनो नोंसोरो बिदि लिरदो आं जायखिजाया नोंसोर नाम दोननानै देखायनोसै आरोना हमनानै ला आं महन्त दोनसै महन्त दोनबाय आं फिल्म नामखौ ओमफ्राय नैबेयाव जाहैदों नोंसोरो माने मा स्टाइलनि भिडिअ नैयाव नोंसोरो मा स्टाइलनि भिडिअ बेखौ नोंसोरो माने दोननो हागोन हमनानै ला आङो पानिखौनो दोननोसै पानि लिरनाया नैबे फार्स्टआव पानिखौनो दोनसै आं पानि स्टाइलनि भिडिअ जाहैबाय दाना बेखौ सेभ खालामनो थाखाय नैबेयाव फैदो बेयाव थुनानै होदो होमबानो सेभ जागोन गाइस स' गाइस आंना भिडिअआ सेभ जागासिनो नोंसोरो मोजाङै नाय नोंसोरबो बेफोरबायदिनो भिडिअ खालामनो हागोन जोबोद मोजां एप्स बियो नोंसोरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव थुनानै लाबानो जाबाय आरो नोंसोरो बेल आइकनाव थुआबाबो नोंसिनि गोसो आंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसोब्ला नोंसोर बेल आइकनाव थुबानो जाबाय आरो नायबाय थानो गोसो गैयाब्ला नोंसोरो बेल आइकनाव थुनाङा नोंसोर आंखौ सापर्टल' खालामनो जाबाय अननानै बर'नि इउटुब चेनेल होननानै आं मालायफोरबायदि भाइरेल भिडिअ खालामबाय थाया आङो बिदिनो मोजां सोलोंथाइसो होबाय थायो स' गाइस नोंसोरो होमबा आंखौ सापर्ट खालामनोबा बे गाहायाव साबस्क्राइब लिरनाय दंना नोंसोर बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अनलि खनसे गाइस जेबो खालामनाङा नोंसोर अनलि खनसेल' थुनानै हो स' गाइस नै भिडिअआ लडिं जागासिनो बेयाव एसे सम लानो हागौ गाइस नोंसोर बेखौ टेनसन खालामनाङा स' गाइस आंना भिडिअआ सेभ जाखांबाय दानिया नैबे थिग होयै लिरदोंना बे थिग होयैआव नोंसोर थुनानै होदो स' गाइस दाना जोङो बेक थांसै जोंनि भिडिअआ सेभ जादोंना जायाखै नायनोसै बेयाव स्टारखौ नोंसोर थुलाबायबाबो जायो थुआबाबो जायो नोंसिनि गोसो दानिया जोङो बेक थांसै भिडिअखौ नायनोसै बेक फैबाय नै आङो मोनसे खोथा गोसोआव लाखि बे भिडिअआ गेलारियाव नोंसोर नागिरबाबो मोननाय नङा बे भिडिअआ नोंसिना फाइल मेनेजारावसो थाफैयो गाइस मोनसे खोथा नोंसोर बेखौ गोसो होनानै खोनासंनानै ला नोंसोर बे भिडिअखौ गेलारियाव मोननाय नङा फाइल मेनेजारावसो मोनगोन स' गाइस होमब्ला जोङो फाइल मेनेजाराव थांसै आं महन्त नामजों बेखौ सेभ खालामदोंमोन नालाय नागिरहैसै दानिया भिडिअ स' गाइस होमब्ला नै दानि सेभ खालामनाया फैबाय बेनोमोन भिडिअआ स' गाइस नोंसोरबो बिदिनो खालामनो हागोन आं नोंसोर दायो प्ले खालामनानै देखायनो प्ले खालामनोसै आं हेलो गाइस जों आंनि चेनेलाव जाय गोदानै भिडिअ नायदों खालामदोंमोन नोंथांमोना गाइस आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला बे गाहायाव साबस्क्राइब लिरनाय नुदोंना बेखौ नोंसोरो थुनानै होबानो जाबाय स' गाइस एसेनोसै स' गाइस एसेनोसै होमब्ला आंनि भिडिअआ आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै नोंसोर मोनसेबाबो नोंसोरो सोलोंथाइ मोनबाय टपिक मोनबाय नोंथांमोना मोनसेबाबो माने इउटुबफोराव खामानि मावनो राहा मोनबाय आरो सोरनोबाफोर बिदिनो फानि भिडिअ खालामनानै वाट्सएपफोराव शेयार खालामलायनो एसेबाबो राहा मोनबाय स' गाइस एसेनोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन जै बर' बिमानि जै बर' हारि